आरो दिनैनि जा बानजाय आफादखौ आं गिबियावनो गोसो गोरबोजों साबायखर बावबाय माने एसटि मर्चा बिजेपि नर्थ कामरुप मानोना दिनैनि बे समाव बिथांमोना जा हाबाफारि लादों आंनि गोसोआ मोनदांनानै जिखिनि सानदों जे बिथांमोना जोबोर नाजानायनि गेजेरजों बे अनुष्ठानखौ खालामदों आरो बेबायदि सिगां जाफेराखै आरो बे गिबि खेब गासैबो आर्टिस्टखौ मोनसे मान होनाया समाजनि गेजेराव बिथांमोना सिन्था खालामदों बे बाख्नायथाव हाबाफारि जादों आंबो बाख्नायदों दिनै जिखिनि आर्टिस्टआ दिनै बे हाबाफारियाव नुजाफैनो हादों आं सानो गासैबो गोजोनगोन बिथांमोनजों मोगा मोगि जागोन मोजां मोनगोन आरो जिखिनि बिथांमोना नुजाफैनो हायाखै माखासे प्रब्लेमनि थाखाय बिथांमोनाबो उननि समफोराव जुदि बेबायदि हाबाफारि लाबावोब्ला आं सानो नुजाथिफैगोन आरो आं दिनै बिसानि मासिनिफ्राय मोनसेल' बाथ्राखौ बुंनानै फोजोबनो सानदों जे बिसाया दिनै गासैबो बर' आर्टिस्टनि मोनसे गार्जेन महर लानानै खामानि मावगासिनो दं बे समाव बिसाया गासै आसामनि जेसेबां बर' आर्टिस्टफोर दं बिथांमोननि सायाव नोजोर लाखिगासिनो दं माखासे समाव जोंनि आर्टिस्टआ दुखु मोननो गोनां जादों सोरबा सासे सानैनि थाखायनो गासै आर्टिस्टआ दुखु मोननो गोनां जादों सोंखारि जानो गोनां जादों बेफोर बाथ्राखौ जों डिफेन्स होनो थाखाय बिसाया थियारि जादों आरो माखासे हाबा मावबोदों आरो उननि समफोराव जाहाथे जोंनि आर्टिस्टफोरा गोदानै नुजाथिफैनाय जा गोदान आर्टिस्ट बिथांमोना जाहाथे गावनि सिमाखौ बारा जों बेखौनो थि खालामनानै होखानाय जायो आरो जादों आसामनि गासै जेसेबां डिस्ट्रिक्टआव बर' डमिनेटेड माने बर' आर्टिस्टफोर दं गासैनिबो गेजेराव जोङो अलरेडि डिस्ट्रिक्ट कमिटि दानानै होखाबाय आरो गासैबो आर्टिस्टनि जेसेबां समस्या थागोन जेसेबां बुंनो गोनां थागोन जेसेबां मोननो गोनां थागोन मान सन्माननिफ्राय आदि करि लानानै सरकारनि जिखिनि जोंहा मोनसे टेलेन्ट डिपार्टमेन्ट दं बेनिफ्राय जिखिनि जोङो हेल्प मोननांगौ बेफोरखौ जोङो बेबस्था खालामगासिनो दं जोंनि थांनाय समफोराव जों जेसेबां सरकारानो जा जोंनि बर' सिनेमा डिपार्टमेन्टआनो जा बा जोंनि रायजो राजानि गेजेरावनो जा जोंनि आर्टिस्टफोरा जिखिनि मोननांगौ बेखौ मोनाखै अजथाजों मालाबा सोंखारि जानो गोनां जायो रायजानो गोनां जायो सोरबा सासे सानैनि थाखाय बेफोरखौ जों गासैबो मोनसे सिस्टेमाव लाबोनो थाखाय बिसाया खामानि मावगासिनो दं आरो जिखिनि आर्टिस्टआ दिनै समाजनि गेजेराव फिल्म इन्डास्ट्रियाव खामानि मावबाय दं हारिमुनि खामानि मावबाय दं आं सानो खोब मोजाङै मावलांनो हागोन आरो रावखौबो गिनो गोनां गैया लाजिनोबो गोनां गैया गावबा गावनि जायगायाव थानानै गावबा गावनि लेभेलाव थानानै खामानि मावलांबाय था जों नोजोर होगोन समाजनि गेजेरावबो नोजोर होगोन आर्टिस्ट बिथांमोननि गेजेरावबो नोजोर होगोन मानोना जों बर' आर्टिस्टआ जाबाय हारिमुनि गुदि मोनसे फुंखा बायदि हारिमु गैयाब्ला जोंहा जिहेतु जाथि हिसाबै जेबो सिनायथियानो गैखाया दा बे हारिमु सिबिग्रा मानसिफोरखौ फिल्म इन्डास्ट्रियानो जा बा बायदि बायदि महरगिरि बिथांमोनानो जा दा बे हारिमु सिबियारि मानसिफोरखौ जुदि समाजा बायदि नोजोरजों नायोब्ला इयुनाव सोर हारिमु सिबिगोन उनाव लासैनो जोबलांगारगोन बेखायनो जाहाथे गासैबो हारिमु सिबियारि महरगिरि बिथांमोना जाहाथे गोसो हसारनानै खामानि मावनो हायो बे नोजोरखौ लाखिनानै जों बिसाया खामानि मावलांगोन आरो बे बाथ्राखौ बुंनानै आं आंनि बिसानि गाहाय नेहाथारिनि मासिनिफ्राय नर्थ कामरुप एसटि मर्चा बे बानजाय आफादखौ आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय आरो जाय बिथांमोना दिनैनि बे हाबाफारियाव नुजाथिफैनो हादों दाब दाब जायगानिफ्राय जोंनि बर' आर्टिस्टफोरा महरगिरिफोरा नोंथांमोनखौबो आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनानै दिनैनि हाबाफारिखौ मोजाङै मोजां जाफुंलांगोन होननानै आं आसा थिनानै आंनि बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।